बे हाबाफारिया दिनै मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो दिनै जोंनि मानगोनां क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनार मेडाम बिथाङा बे जोंनि जि मोनसे दाबिनाय बे दाबिनाय बेखौ जोंनि भारत सरकारनो दैथायहरनो थाखाय बिथाङा रिसिप्टखौ लाखिबाय आरो जोंनि जि मोनसे खोथा होबाय बे बिथाङा जोंनि जि मोनसे थांखि जोंनि जि मोनसे खुद्रिसारनाय जोंनि बे मोनसे बर' जाथिनि थांनानै थानायनि जि मोनसे थामोनथानि जि मोनसे दाबि बे दाबिखौ मेडामा दिनै भारत सरकारनो दैथायहरसिगोन आसाम सरकारनो दैथायहरसिगोन दा फैबाय थानाय समाव जों बिदिनो जेरै जोंनि जाथि थैनाय थांनायनि थाखाय बनसुवा जोनोम जानानै जों दिनै आगानसेनिफ्राय आगानसे जों दिनै गोरलैब्लाबो जों जाथिनि थाखाय मावनो जि जों ओंखारदों दिनै नोंथांमोनहा बनसुनि दैदेनगिरि बिबानगिरिल' नङा जोंनि बे ओनसोलनि बर' जातिखौ मोजां मोनग्रा गोसो गोनां जि नेशनेलिस्ट माइन्ड गोनां नोंथांमोना जोंखौ जि दिनै सापर्ट खालामबाय थुलुंगा होबाय दा फैबाय थानाय समावबो नोंथांमोना बिदिनो जोंनि लामा हान्थिनायाव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जि मोनसे थांखि लादों बर'फोरनि थामोनथानि थाखाय बे बुहुम बिखायाव बर' हारि हिसाबै जों गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जों जि मोनसे थांखि लादों बे थांखिखौ जाफुंसार होनायाव गेदेमा रायजो राजा नोंथांमोना जेब्लायबो जोंखौ गोसो मोदोम जिउयै जोंखौ मदद होनांगोन आरो जोंनि थांखि फारसे आवगायलांनायाव नोंथांमोना जेब्लायबो जों जयैनो खौसेयैनो आवगायलांनांगोन होननानै आं बनसुनि जानानै गोसो दंलायै आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय दा जोंहा फैबाय थानाय एप्रिलनि 3 तारिखआव दिल्लीयावहाय जोंहा मोनसे हाबाफारि दं बे हाबाफारियावहाय जों मैखोमै जों थांनानै बाहागो लाहैगोन जाय बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेशन सोमावनायनि जि मोनसे डेमनस्ट्रेशन प्रग्राम हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जों फाइनालाइज जाबाय दा बेयावबो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जों सापर्ट होनानै जाहाथे बै थांखिखौ जोंनि सारा भारतआवनो अख्रां गोमजासे जों आवाज होनानै जों दिनै भारत सरकारनो मोनसे आर'जलाइ दैथायहरनानै जोंनि थांखि बिथांखि जोंनि बर'फोरनि हालोद थांनानै थानायनि सुबिदा उसुबिदाखौ जों बिथांमोननो फोरमायहरनो हायो बेखौनो जोङो दिनै बै समावहाय जों हाबाफारि हिसाबै लादों बेनि थाखायनो नोंथांमोनखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ जेब्लायबो मदद होनो थाखाय आं गुरैयैनो खावलायहरनाय जाबाय आरो गासैबो रायजो राजाफोरखौ आशीर्बाद होनो थाखाय जोंनि बे दावबायनायावहाय आर'ज खालाम नोंथांमोनखौ जोंखौ सहाय आरो सुबिदा होनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय दा खेबसेयैनो जोंनि हाबाफारिया जोब्बाय जोंनि थांखिया दिनै साक्सेस जाबाय दा फैबाय थानाय समाव गोबां जोंहा लामा गोजान हान्थिनो दंबावो दा बिनि थाखायनो नोंथांमोनाबो जों खौसेयै बिदिनो जों लोब ओंखारनांगोन आरो नोंथांमोनखौ खेबसेबाव बनसुनि जानानै सान्दुं अखा नेवसिनानै गावनि बेसेन गोसा समखौ दिनै दोनथ'नानैब्लाबो बर' जातिनि थांनानै थानायनि थाखाय बर' जातिनि मोनथायनि थाखाय आरो बनसुखौ गोसो गुदुङै हेफाजाब होनायनि थाखाय दिनै नोंथांमोना खस्थ' खालामनायनि थाखाय जोङो खेबसेबाव बनसुनि जानानै बर' हारिनि जानानै नोंथांमोनखौ खेबसेयैनो खर' गंलायै गोसो गोरबोजों आं खेबसे खुलुमनाय बावहरबाय आरो बेयावनो आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनो बनसु लं ले जय बर' हारिनो